खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। दिनैनि बे भिडिअआनो जागोन बे बोसोरनिनो फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायाव। बे सावथुनाव बर'नि सोर मुंदांखा फावखुंगुर फावखुंग्रि आरो मुंदांखा सिनियर आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बे सावथुनानो जादों बारमोदाइ फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां मिथुराम ब्रह्म बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लिरनाय आरो नायस्रों गयारी बिथांनि DOP आरो डाइरेक्शन खालामनाय थै मुंनि आबुं बर' सावथुन। बे थै मुंनि आबुं बर' सावथुनावनो फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर फावखुंग्रिफोरजों लोगोसेनो गोबांथार सिनियर आर्टिस्टफोर जेरै राजिब ब्रह्म, रिंकी ब्रह्म, राजर्षि बसुमतारी, फैला आरो मेन्देला, प्रबिन गयारी, दांखो लोदो आरो गोबां फावगिरिफोर। लोगोफोर, बे सावथुननि आपडेटखौ मोननानै नोंथांमोना गोबाङानो एसेब्लाबो हमदां मोनखाबाय जानांगौ बे सावथुना माबादि जागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगो मोनफिनगोन उननि भिडिअआव।